दोनथ'लायबावो लोंजोबगोन नों आजा लोंजोबगोन लोंजोबबाय ह बिबावबायसो नै साहाखौ नै जालालै बे एसेल' लोंदो दे बेखौल' लोंदो दे उदैया गाज्रि जायो दे ओइ नोंजों एखेथार जादोंलै साहाजों मानसिजों सोमखे मोदोमाबो सोमखेखे सान्दुं खामजोबबाय गस्लाबो गाननो होआ खोमा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दिनैनि गोदान ब्लग भिडिअआव आरो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय बावहरबाय 3K साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय कमप्लिट जाबाय आरो ना लोगोफोर 3K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय था दा चेनेला देरनायनिफ्राय देरलांगासिनो दं ग्र' जालांनिफ्राय एसे एनैबाबो ग्र' जालांगासिनो दं ओमफ्राय दा नै आं दा एसे फेमिलिनि ब्लग भिडिअ खालामसै आरो ना नोंथांमोना नायलाबायदो ब्लग भिडिअ खालामनाया गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै ओरै गुसुं सुंद'ब्लाबो खालामनानै नोंथांमोननो भिडिअखौ देखायलाबायनोसै नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा नै नायदो नै बाजैया नै थास' आथिं सायना होफैदों जोंहानो आइया सायबाय थादोंमोन ओमफ्राय बाजैया गाइखेर होफैबाय न'नि ओमफ्राय साहा फुदुंबाय साहायाबो नै एसे सोमखे सोमखे आयरन दै होना लादों सरनायखौ होनांगौ सरनायखौ होनांगौ ओमफ्राय नै सासेया जोंना सोरांसारा ओरै बै आयै नै बिबौनि मेथाइखौ लाहैबाय लाबो आजा मेथाइखौ हर हरब्रा आइया थेंक इउ नै आं जाबाय नै नोंबो जालाय जेब्ला दा नों साहाखौ लोंला लोङा रायलायनायखौ बुजिया नामा नोंलाय देलाय मा ओइ आं होआ मेथाइखौ होआ नोंखौ नांबावगौ ओइनि बिदाया आरो नै जा खुब्रा जाबाय ओमफ्राय नै फंबाया आरो नै न' सिङाव हाबलि फांफुंथार आरो दासो 14 मास जादों बोसोरसे बारबाय थाबायनाया बारा गोबाव जायाखै थाबायनो रोंनाया 2 मास 1.5 मास जाबाय दां थाबायनो रोंनाया गुदुंसो हाया ए थास' आथिंजों माजों संगोन बेबा ओंख्रियाबा मिरामिससो जागोन ना मागोनथाय ना गोरानसो जागोन जाबा गोथां मोजां आजा जानो मेथाइया आङो जाबाय नै लोगोफोर आं मेथाइ लादों नै जागासिनो दं ओमफ्राय नै साहायाबो सोमखेखे लोंनांसिगोन उफाय गैया जादे ओइ नोंजों एखेथार जादोंलै साहाजों मानसिजों सोमखे मोदोमाबो सोमखेखे सान्दुं खामजोबबाय गस्लाबो गाननो होआ खोमा बिबियाबो नै सोमखेखे थारनायलाय नै गस्ला लामब्रेबे गाननानै ओइ नै सोरांसार बिमाया नै बाजैया लाजिगासिनो दं ओइ नै बिमानानि मोदोमा गोसोम सोमखेखे बिमानि लादों फिसालाया जोंना एसे गुफुरबावसो लोगोफोरनि खामानि मावग्राबाबो नोंनाबो सोमखेयानो एसे फुस्लां आरो ओइ सुमफ्रामा लायलाय आजा नै लाना फै मामबाय लांबायलै जा ओइ हा गोजा माथो हायाव दोनदो दासो नागोन लानांगौ नै आखाइयाव ला आरो नै बेबो मासे खनलाय दोंना दार' खन हगारना हो ला आखाइ खबलाय आजा आखाइ खबलाय ओइ मेथाइयाबो खन हनै दहाय सुमफ्रामखौ गावनो लायबाय गावनो बावगारबाय दे इयो नागिरबावबायब्रा सुमफ्रामखौ बेयाव मोनबावगोन नैलाय आं लाबाय नैलाय फैदो मेथाइखौ खनदो ओइनि मेथाइया बेखौ खन आजा हामोन जा गोलैनायखौ जालायबावनाखै बिराद सैथांखा मोजांखौ जादो मेथाइखौ आबैनो जानाङा दै जानाङा आबौआ साहा सोलोंनो आबौआ गाहाबो लोंनो आरो नै आखाइ नांनायजों मेगन हाबगोन
नोंखौसो भिडिअ खालामदोंब्रा माबा गासो नायनो नै आबैमोन नुबाय नै आबै मामा आदा नै ओमफ्राय सा नै नै गावखौ नुबाय ओमफ्राय दे हारसिं लों आजा साहाखौ हारसिं लों गुसु जाबाय लोंनो हायो माथो आयु गुदुंखौ लोंनो हायो बे आंना हाबावा गुदुं गैया हायो होमबाबो लोंहोनाङा गारमाफ्रा गाज्रि जागोन नों लोंनायखौ नुबायलै नो सुमफ्रामखौ लालाय आंबो साहा लोंनि नों लाथ' दा गाव जागोन बे लोंजोबसिगोन नामालै साहाखौ नोंलाय आंबो साहाखौ लोंग्रोनि दै आजा दै नै आजा साहा नांगौनो लोंखांजोबबाय आयु मिलायावो गैला होनांला लोंबावगोन दानिफ्रायनो साहा लोङो गुदुंसो दै आंनिया गुदुंसो नोंना गुसु आंनाबो गुदुंसो जादो साहालाय गोथाव जादोंमोन ओमफ्राय एसे सोमखैयो आरोना लोगोफोरा होमबालाय नों माइखौ मिलाव लांफाहोनो हायामोन दोनथ'लायबावो लोंजोबगोन नों आजा लोंजोबगोन लोंजोबबाय बिबावबायसो नै साहाखौ नै जालालै बे एसेल' लोंदो दे बेखौल' लोंदो दे उदैया गाज्रि जायो दे लोंनो हाला खोमा एबार लोंबावगोनसो माथो मोजां सं थास' आथिङा मा होनो बोरैबा मोजां संनो रोङाबा हरलाय मेथाइखौलाय थेख्ला नाङा बे नै बेनो साहा लोंग्रा नै साहाखौ देन्जार लोंनो हाबाथ' माथो आजाया गैला नै नागिरबावबाय साहाखौ नागिरबावबाय नै आबै लोंस'नायसो हामा भाइरास जायोलै आबैमोना सानै मामानिखौ लों मामानिखौ दे लोंलाय आजा लोंलाय लों दे लों केमेरा खेब साहाखौ लोंदोंना आजायाना मोजांनो लोगोफोर जोंना सोरांसा देन्जार लोंबायलै साहाखौ आयु आंनिखौ नाहरलायबावो नै सोरखौ लेंहरो नोंलाय सोरखौ लेंहरो ओरै आफा बोराइ बाथौसो दं नै इसलसो आयु खर'सो खुलाबायबाय लोंजोबदो बेखौ आजा सोलां लोंजोब दे लोंजोब मारसिनलै गथ'आ लोंजोबबाय नै माबायाव नायजोब्बाय दाना खुरियाव नांबावगौदां मा रायलायखोलै बुजियासै लोगोफोर साहा लोंखांनानै गय जाना फैबाय न'निफ्राय ओमफ्राय नै दा गामिनि लामा थाबायगासिनो दं मालाय गावबागाव न'आव सोरबा लेखा फरायग्रा फरायगासिनो दं ओमफ्राय सोरबा बेरायनाया बेरायहैबाय ओमफ्राय आंबो दा हारसिं बिदिनो बेरायगासिनो दं लोगो मोनथ'वाखै दा लोगो मोननोबो हागौ आरो ना लोगोफोरखौ माने बेरायगासिनो दं दा बिसोरबो गावबागाव न' लांगोनाफ्राव ओमफ्राय दा आं थाबायलांलाबायनोसै आरो ना गामिनि लामानो थान्दा बारहावा जानोसै मोनाबिलिनि सानावथ' हाबां जाखाबाय हाब्बायानो खोमसिदोम जाहांबायानो दा मबाइलावसो एसे स्रां खोमसिदोम नुखादों सिनायखादों जानो हागौ नोंथांमोना माने मोनाबिलि टाइम सान हाबनायनि खोमसिदोमा माबायदि नोंथांमोना सिनायखायो आरो लोगोसे नोंथांमोना लोगोफोरा आंखौ एसे सापर्ट खालामहोबाय खमबाबो दा जेनेबा चेनेला गिदिर जायाखैबाबो 3K साबस्क्राइब कमप्लिट खालामना होबाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच लोगोफोरनिसिम नोंथांमोना बिदिनो साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालाम लाइक कमेन्ट होलांबाय था आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय नोंथांमोना नेक्स्ट लोगो मोनसिगोन आं दा बेरायबायल' थानोसै आरोना लोगोफोर लामानो